जोंनि बिटिसिएल जेसेबां एलपि स्कुलफोर फैबाय नोंथाङा सरकार फैनायनि उनाव नोंथाङा मा बेबस्था लागोन? बे गासैबो फरायसालिफोरखौ फोथांफिनगोन जेराव फोरोंगिरि गैया बेयाव फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होगोन आरो जेराव सासेल' फोरोंगिरि दङ बेवहाय फोरोंगिरिखौ बांहोनायनि खामानि मावगोन। साफ्रोमबो फरायसाया जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ मोनो बिनि थाखाय एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल कलेज इउनिभार्सिटिसिम जेसेबां जेंना दङ बेखौ सुस्रांनायनि खामानि मावगोन। लाइमोनफोरनि थाखाय संस्थापन होगोन होननानै बुंदों इउपिपिएल सरकारा फैयोब्ला दा बेखौ अनजलि दैमारि बायद'आ बिथाङा बुंबाय थादों साख्रि होनायनि बाथ्रा इउपिपिएलआ थगायदों होननानै बुंबाय थादों। बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ बुजि मोना मानोना बिथाङा गोबाव बोसोर माने इन्टारनेसनेल लेभेलाव खामानि मावबाय जेनेबा बहाबा सुइजारलेण्डफ्राव थांनानै बिथाङा खामानि मावदों दा बेनिखायनो गाहाय थाखोआव मा जायो मा जाया बेखौ मिथिया जोंसो मिथिगौ मानोना जोङो गाहाय लेभेलनि जेंनाफोरजों अराय सम जुजिबोदों आरो दिनै इउपिपिएलआ सरकार फैयोब्ला बोसोरसेयाव 1 लाख जोंनि माखासे लाइमोनफोर जायफोरा खामानि गैया बिसोरनो जों खामानि होगोन आरो बेजों लोगोसे 5 बोसोराव 5 लाख जोंनि माखासे लाइमोनफोरनो जोङो खामानि होनायनि जि मोनसे पलिसि बेखौ जों लादों आरो बेखौ इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव नुनो मोनगोन। सानसुमा बुंफोर बैसोमुसारि गोदान आफाद लानानै आलादा मोनसे बड'लेण्ड रायजो लाखिनायनि मोनसे थिरांथा लादोंमोन दिनै समाव बिथाङा बिपिएफनि जानांगौ दिनै बे बिथिङाव दा बे सानसुमा बुंफोर बैसोमुसारिनि मुंखौ लायोब्ला जोंहा एसे गोसोआव एसे बोरैबा मोनो मानोना जों बिसोरखौ मान होयो नाथाय बिथांनि जि साननाय हनाय बियो लाइनाव गैला। दाख्लै बिथाङा संगठन दाबाय बिनि सिगाङाव बिथाङा मालायनि मुं लाफ्लानानै प्रेस स्टेटमेन्ट होबाय आरो बिपिएफखौ दोखो रायनानै दिनै बिपिएफआवनो थ्रोब हाबफिनबाय। दा बियो जोबोद दुखुनांथाव। दा बिथांमोन बायदि सिनियर लिडारफ्रा हारिखौ दैदेननांगौ मोजाङैनो दैदेननांगौ आरो नैबे जि गोनो गोथो बिथांमोननि साननाय हनाय बे हारिखौ गोदो होगोन बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। सानसुमा बुंफोर बैसोमुसारिया अपेन चेलेन्ज होदों बिटिआरनि सागानगिरि आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोनजों डिबेट खालामनो बिटिआर एक्टनि सायाव डिबेट खालामनो थाखाय क'क्राझारनि सेक्रेटारियेट हाउसआव अपेन डिबेट खालामनांगौ होननानै बेयाव मोनसे चेलेन्ज होदों बे बिथिङाव जोङो बिथांजों बे डिबेटआव बाहागो लाया बिथाङा जोंनि बिफा बैसोनि दा बिथांखौ जोङो बेबायदि डिबेटआव बाहागो लाया बिथांखौ जों सनमान होयो। जों जि मावदों हारिनि थाखाय मावदों मोजांखौनो मावदों। दा बिथांनि बिएससिजों दानि बिटिआरजों बयबो सासे उन्दै गथ'आ नायबाबो नुगोन जे बिथाङा बिएससि सुक्ति खालामनाया जोबोद गाहायावमोन आरो दिनैनि बिटिआर सुक्ति गोरोबथा खालामनाया बे जोबोद गोजौआव। दा बेफोरखौ लानानै बिथाङा दिनै सोरबा माने 25 बोसोरनि लाइमोनफोरजों बिथाङा 80 बोसोरनि 70 बोसोरनि बोराया खारनो नागिरोबा बिथाङा जेनखागोन। दा बेखौ नुहुरनानैबो बिथाङा जेखौ माने दिनै रेस लागायनाय बेवहाय बिथाङा मालाबाबो देरहानाय नङा। दा बेफोरखौ खालामनाया मोजां नङा। बे बैसोआव इमसन जानो नाङा गावनि बिबेकजोंसो खामानि मावनांगौ गियान बुद्धिजोंसो खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायो। बे समाव आं सारनियाव मोनसे बाथ्रा सोंबावगोन बर' लाइमोनफोरा नोंथांनाव मोनसे स्पष्टीकरण मोननो लुबैदों जिहेतु थांनाय बोसोर टेट जानायावहाय बर' लाइमोनफोरा खमानो पास जादोंमोन आरो दाखालि बावैसो कचिं होनायाव गोबाङानो बाहेरायाव माने एपइन्टमेन्ट मोनबाय नाथाय बिटिसिआवहाय गोदान टेट जाफैनायनि आसा दं नामा? जोंनि सरकार जायोबा जोङो गोदान टेट खालामबावगोन आरो बेजों लोगोसे जायफोरखौ बाहेरायाव एपइन्टमेन्ट होबाय जोंनि सरकार जायोबा जोङो जानाय लोगो लोगोनो जों गासैखौबो सिङाव लाफिननायनि बेबस्था लागोन। बर' पलिटिक्सआव इरिलेभेन्ट बिथां मेयाद थांनाय दावाय बेनिखायनो बिथांनि खोथाया दिनै बर' समाजाव बर' पलिटिक्सआव सोलिया आरो दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिनि बान्दा हिसाबै दालाल हिसाबै खामानि मावदों बे जोबोद लाजिथावना। जाय मानसिया जातिनि खोथा लानानै जातिनि सार्सनि थाखाय खामानि मावबोदोंमोन दिनै बिथाङा थाखानि थाखाय गावखौ बिक्रि खालामबाय। सानसुमा खुंगुर बैसोमुसारि बेबायदि आसा खालामाखैमोन बेबायदि लुगैयाखैमोन जे बिथाङा जिहेथु बर'नि गेजेराव फार्स्ट सुक्ति खालामनाय बिएससि सुक्ति बेबायदि सुक्ति खालामनायनि मानसियानो सोरबा पलिटिसियान दुर्नीति परायण भ्रष्टाचारी बायदि पलिटिसियान बे जोंनि आखाइजों बिक्रि जागोन सानाखैमोन आरो सानसुमा खुंगुर दिनै जे खामानि मावदों दालालि खामानि मावदों बियो बर' रायजोनि खामानिखौ सोरखारियो जे बिथाङा पावार लोभी क्षमता लोगो सासे व्यक्ति थांनाय बोसोरब्रै बोसोरबासो जों बे
दुलाराय बर' फरायसाबो NDP जि समाव साजादों बोसोरसेसो बाहागो लादों बेनिफ्राय जेतिया थांनाय 2010 मायथाइयाव पार्लियामेन्ट इलेक्सन टिकेट मोनासै लोगो लोगो जोंनिफ्राय गारना खारबाय हाग्रामा महिलानि दाला हिसाबै हाग्रामाबो जों माइ जानानै हाग्रामा महिलानि खामानि मावदों बेखौ जों बुजियो आरो जों फालियो दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि समाजाव सानसुमाफोरनि बैसोनिफ्रायनो सासे इरिलेभेन्ट आरो मेयाद थांनाय दावै बिथाङा जोंनि बर' पलिटिक्सनि थाखाय बिथाङा नाजावथाव गनायथाव नङा आरो बेखायनो बिथांनि बाथ्राखौ रायजोफोरा खोनासंनायाव खस्थ' गैया जों बेनिखायनो सानसुमाफोरनि बैसोनिफ्रायनो बिथांखौ जों मुगैदों बिथांनि खामानि बिथांखौ मुगैदों आरो बिथाङा जों खावलायदोंसो जे बिथाङा हाग्रामा महिलारि बायदि मुगैथाव समाज बिरोधी भ्रष्टाचारी नेताजों बायजानायनिफ्राय गावखौनो जाहाथे बासायो जे गावआ जे सासे बर' पलिटिक्सनि बयजोंबो गनायजाथाव मानसि बे इमेजखौ जाहाथे बिथाङा हाग्रामानिफ्राय गोजान खालामनानै लाखियो राजनीति सुबुं सावस्रि मिनिस्टार बियन दैमारि आरो बिथाङा नोंथांनि जि समाजनि भैरबकुन्द बे भैरबकुन्दआव गोबां रायजोआरिफोरा गोग्गो दै मोनाखै बे बेबस्थाखौ खालामनो थाखाय मा बुंगोन मन्त्रि हिसाबै लोंनाय दै होग्रा मन्त्रि हिसाबै 10 बोसोर जाबाय आरो बे 10 बोसोराव बिथाङा थिग खामानि मावनाय मोनसेबो खामानिया गोग्गो दै मोनालासे थानाय नङामोन खिन्थु दुलाराय उदालगुरि समस्यायाव गावनि समस्यायाव मालाय समस्यायाव मावना गावनि समस्यायाव मावनांगोन खिन्थु गावनि समस्यानो 10 बोसोरनि गेजेराव मोनसेबो वाटार प्रजेक्ट साक्सेस जायाखै रावबो बिथांनि प्रजेक्टनि गेजेरजों गोग्गो दै लोंनो मोननो हायाखै बिथाङा थांनाय 10 बोसोरनि मिनिस्टार जाबाय लोंग्रा दै होनायनि मिनिस्टार टटेल फेलार जादों आरो बेनिखायनो जे रायजोफोरखौ खावलायदों जाय मानसिया 10 बोसोर मन्त्रि जानानैबो गावनि समाजनि मानसिफोरनो गोग्गो दै होनो हायाखै बेबायदि मानसिफोर जेन पलिटिक्सनिफ्राय बिदाय होनांगौ आथिखालाव जों रायजो राजाफोरनिफ्राय दिनै BPFनिफ्राय आरो रिहान्दानिफ्राय गोजान जानायखाय बिथाङा दिनै हर हाबनानै रायजोखौ फैसा रानदों आरो फैसानि गेजेरजों रायजोखौ बायजानो खिन्थु रायजोफ्रा एसेबां सस्ता नंलिया रावजोंबो बायजाग्रा फानजाग्रा बेबायदि बेसाद नङा रायजोफ्रा बिबेकबान रायजो बेनिखायनो एबारनि बिसायख'थियाव रिहान्दाखौ रिजेक्ट खालामनो बेबस्था बेनिफ्राय बिजेपि सरकारनिफ्राय गोख्रों माने बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बेहाय बिथांमोना सरकारनि आसनखौ जाजोबनानै आरो जों नुनो मोनो जायफ्रा सरकारि आसनिफोरनि अपब्यबहार खालामदों बिथांमोननि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लानांगौ आरो आयेननि बेबस्था लानानै जेरै जों रायजोफोरखौ खावलायदों बेबायदि भ्रष्टाचारि आरो खेमता लोभि बेबायदि दैदेनगिरिफोरनिफ्राय बर' जातिखौ बासायनांगौ आरो बिनि थाखाय जाहाथे गासैबो रायजोफ्रा दावगाबाय जानो थाखाय বিভিন্ন ডিপার্টমেন্টৰ পোষ্ট খালি হৈ আছে এই খালি পোষ্টবিলাক হাগ্ৰামা মহিলাৰে ঠাণ্ডা কৰিছিলে নিজৰ ঘৰৰ মানুহবিলাকক